आच्छा अब्ला बे समाव आङो मिस्टार सन्जय दत्तखौ दानि बे समाव स्टेजआव लाबोनाय जाबाय। He is the सन्जय दत्त। गुबुन प्रग्रामाव जेब्ला जों थाङो मोजां जायफ्रा सिंगार जायफोरखौ लिंहरो लाख लाख थाखा होनानै बिसोरो मालाबाबो सिगां गाखोआ। इट इज राइट आंनि दहायनि जेसेबां मोजां मोजां खनलांबाय बिसोर आंनिफ्राय खमसिनखा दाम बारा गैया। आं दा 11थायाव गाखोदों आंसो मेन नंगौना नङा? बे लकेल मानसिया बेसेबां दं आखाइ एसे खिथासै आंनो। I want to see local how many percent are there? औ माखासेया थांबायगोन थांदोंसै अब्लाबो उफाय गैया आं मोनसे मेथाइखौ खननोसै आरो बेनि उनाव आं दा खनबावगोन। आं रेप मेथाइ I will sing but बेनि सिगां गोबां मानसिफ्रा लामायावबो दं दहायनिफ्राय खोनादों सोरबा सोरबा बाहेरायाव दंनो आं बिसोरखौ एसे एलार्ट खालामनो लुबैदों। बे माबाया आं ट्रफि खुनांगौ अके आखाइ गोरा खबना हो 1 2 3 मामु आगे लग रहा है मामू भिडिअ आइसिनि मावै मावैनो आंनाबो खर'आ लान्था जाबाय। मामू बोल गया मामू नागिरदोंमोन अनेकनो खिन्थु हायाखै। मोनसे खोथाया मा गोलाव खानाय जाग्रा केस काला होननाया बे क्लिअ'कार्पिंनि जायहा ब्रान्ड एम्बेसेडर जुहि चावला मिथिगौ ना एडभार्टाइजआव होयो बिनि फिसायनि खानायाबो गैया। बे डक्टर अर्थ हान्थु सानायनि होनाय माबा जावेद आख्तार बेबो मा होनो हान्थु सानायनि रेबुंना मुलि होबानो हामो होननाया गावबो सियारावसो जिरायनानै दङ। That means जेसेबां मोजां प्रडाक्ट नोंनो खिथाया मानो अल आर नकलि जाखाया थारमाने थांबानालाय थांबाय आंहा जेबो दुखु मोननाय गैया नोंसिनाबो थांनो हागौ बाट दिल हमेशा स्ट्रं होना चाहिए। Yes थाखोमादों yes दसे रिजाल्ट जानोसै एसे मोजां खोनासंगा बाहेरायाव थांनायफ्रा माबा मोनसे जायोबा खिन्थु आं मिथिया थाखोमादों सेताना हनै उसुङाव थाखोमादों सेताना हनै उसुङाव arang hatang degogo lanjai kena menang kerasna takkemadon setana onai usunga arang hatang degogo lanjai kena asing-asing datang dan kona nanga belalang kejagan ayo saljora asing-asing datangnya kona nona belaling lanjakan saljoraya taklumakan setana onai usunga arang hatan begogo lanjai kena asing-asing datangnya kona nona belaling lanjakan owabadia asing-asing datangnya kona nona bola bekerjakan sumbli bijuan
गोलावखौ मोननाय मानि दाजानाय मोननाय मानि जायोबोला नोंहा उसुबिदा मोसौखौ जानानै जायोबोला नोंहा उसुबिदा थाङै थाङै थांथारनांगोन ससानबारिया थाङै थाङै थांथारनांगोन ससानबारिया जाखोमादों सैताना हनै उसुङाव आरां हाबगोन बेगरखौ लानजागोना हासिं हासिं दाथांनो खना खनला नङाबोला लिंलांजागोन साल जराया Wow! Thalia! Sonjoy Dorni gawe. Thalia! Moja monakin lang. Okay. Nagar bebai neng sergeke. Nagar bebai neng sergeke. Japun hana abai serni samai nagar babai nang sergeke Japun hana abai serni samai Kawai pasti sebablah pasti kau berhenti. Sini kau tak dibelah, sini kau berhenti. Kerana menang, orang ini bakal. Kawai pasti sebablah pasti kau berhenti. Sini kau tak dibelah, sini kau berhenti. Kau ni kan di manci kau kawai ni on. Duku suku jam lain hebat belah. Natai nanti perengai, terbu, jabai dini bunga kasih bertau kakakla. Natai nanti perengai, jisun, jabai dini bunga sonsa, tau kakakla. Bunga hambai boy bersos dia, lain. Bunga hambai boy bersos dia, bat dia, hebat dia, bat dia, bat dia. Nagar bebai dengan sergeke Japun hana abai serni sanake Perempuan online di nada kawai pasti sebablah pasti kau berhenti Sani kau selagi belah sani kau berhenti Perempuan online di nada kawai pasti sebablah pasti kau berhenti Sini kau selagi belah sani kau berhenti Kali-kali masih kau bagi orang Duku suku jerawat hebat belah Natai nanti perengai jisun Jabai dini gula sonsa tau kakaklah Bunga hambai boy bersos dia Bat dia, bat dia
Pak Tia. Oke. Mari dibentuk. Benar-benar ke? One more. One more. One more. नोंसोरनो नांलायला होले नांगौ नांगौनो माथो जाबाय नां आं फैसाखौ बारा मोनाखै थ' दोननैल' बारा खननो हाया बेनिफ्रायनो अके जोङो बिडिवाइसिनि कनफारेन्सआव फैदों आं 2016 आव बे मेथाइखौ खनदोंमोन ओमफ्राय आंहा मोनसे रेकर्डआव आं 10 थाखा प्राइज मोनदों मिथिबाय मोजां मोननानै आंनो 10 थाखा हैदों आरोखि दा बे मेथाइखौ आं दाबो गोसोआव दं थ' I will try to sing this song okay Western 2022 Midwife okay I will try to sing karena aku बारा जाखाया okay बेखौनो जुदि मोजां मोनोब्लाथ' आरो आंहा बुंनांगौ जेबो गैया नंगौना नङा okay Halo 2022 RPA Annual Conference of BDYC Annual Conference of BDYC जानो हाबाय सना दुबा संसार जानो हाबाय सना दुबा चर्चा नोंनि अननायजोंनो नोंनि अननायजोंनो नोंनि अननायजोंनो नोंनि अननायजोंनो Reverend Sulen Najari Rokas Narjari MSW Mana habai ala si mohore Nami onai jengde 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 DCYC, MCYC, BCYC, ACYC, UCYC, SCMC Mana habai Jana habai Jo Bejagaya Nani onai jengde Nani onai jengde Nani onai jengde Nani onai jengde Apa itu Nani
अननायजोंनो नोंनि अननायजोंनो नोंनि अननायजोंनो नोंनि अननायजोंनो सागर फारिया वाव दङ जोंनि गेजेराव मोजां दाउफैबादि बिरगासिनो दङ सोरबा जुदि होनो गोसो दंबा होबावदो बिराद मोजां खनदों बिथाङा आरो बेबायदि टाउनाव फैबाय थाया बोसोरसे नेनांगौ रायजोफोर बोसोरसेनि उनावसो जोङो बेबायदि प्रग्रामखौ जों मोननो हायो औ आं मैया बुंदोंना बोसोरसेयावसो जों गोबाव समनि बुकिं खालामनो गोनां जानाय बिथांखौ आरो जोङो देग्लायबो जों बिथांनो इनभाइटेसन कार्ड लिरना हरखानायसै 3 मासनि थाखाय आसा खालामो नोंथांमोना 2026 आव नुगोन होननानै थेंक इउ जायखिजाया मोजां मोनदों दा आस्सा बे